Tabukai wan sabo tipra sapuk. Turuk sabo tipra sapuk. Mugli bo tipra sapuk. Ha? Sengte thokok jangnai. Tiprasa na puila jati. Ulopati. कुछ ना कुछ लेके आएगा कुछ ना कुछ देगा जों मसक रां कुटी कुटी रां रखमानी हिसाब साननाय जों नहीं सुरेगा जागा बरं नाय विशालगढ़ जेलो जागा नाय बरं नि फियो गया निनी रां आनी रां जोतो डेवलपमेंट नि रां जोतो आमुद प्रमोद खायो बरं दामी गाड़ी पायो विदेश भ्रमण खायो बर'नि रांमान सोंदि नरक सोंदे रां नरक एडिसिनि रां बर' थां हिसाब रिदि सिंदे लामा कायसारि माया दै कायसारि माया जातिनि बुङै जातिनो फालै जोंते फालजागले खाजानि ताखुके बुकुकसं नरेंद्र मोदीनि नेतृत्व मानिक साहनि नेतृत्व जों डेभलपमेंट नांगौ सिनि तिप्रासा अनेक उखुलाखौ जों उसुरुय थाङा खाजानि ताखुके बुकुकसं अनेक उखुलाखौ उसुरुका जों ते उसुरुलिया सिनि हामारि नांगौ हामारिनिफ्राय हामारि याचां लायनायसों सिनि जरा तंसिनो खासिरले हांखाय मोनागो कमानाय जरा काहाम ताबुक मानिक साहनि नेतृत्व प्रधानमंत्री नेतृत्व तिप्रासानि हामारि तुंफ्रय जों हामारि माया लानाय खाजानि ताखुके बुकुकसं जों हामारि माया सोंनाय सिनि मानिक साहजी जेबे तिप्रासानि नङै खाब्रम दंगो कोनो मुख्यमंत्री मते खाब्रमिया 35 বছর मानिक सरकार तिप्रासा जागाव कोनो दिनो मते खाब्रमिया तिनि चोर की हायगाय धर्मनगरनि साब्रम खाब्रम दङ तिप्रासानि बागै तामनि बागै तिप्रासारंनि बागै हामारि तुमनानि बागै बसावो विकास তুমি যা করো ট্রাইবেলদের জন্য সব খুলে দিছিনছো খাইদে ইনছো হবো খাইমানি বাগै নং জায়গা পাটনি হ একলব্য স্কুল বুইनु জায়গা পাই थांबायका এই তিরপ্রা মথরক গুন্ডা सीपीएम ने हारमात बाहिनी इंगनो ताव तिप्रा मथाव सीपीएम माने हारमात सीपीएम माने खुनी सीपीएम माने हानाहानी सीपीएम माने रक्त खावरी सीपीएम माने गुंडागिरी এই गुंडागिरी रक्ताबक फिकुं बानचिना बागै सालो हंगाय मथा हरंगाय सीपीएम बसकांगो सिक्का मारिनाय राधाचरण बाबू उसकांगो एडीसी थांग हेडक्वार्टर थांगै बसकांगो बीजेपी नो बाहायके हारिनानि थांगै प्लेन खयो बरको जागा सीएम साहेब बाय पृथ्वी के जन्मग्रहण गया को बीजेपी ने हारिनानि बसकांगो 2026 28 तो फाइ दंगसं केबो रुकं नांनो मनिया केबो रुकगै नांमाया मानिक साहनि नेतृत्व जों 2026 28 जों तिप्रासारक सिसाका बुजिखा जोंनो हामारि साबरि जों बुजिखा जोंनि हामारि साबरि नाय जों बुजिखा जों दै थकक जों तिप्रासारक खाजानि ताखुके बुकुकसं तिप्रासानि हामारि जों या माचानाय जरा तंसिनो जों मा खासिरिगनाय जरा काहामनि जरा तिप्रासारक मा सिसानाय जों बीजेपी जों तिप्रासा जतन बीजेपी मांगनाय खाजानि ताखुके बुकुकसं सिनि हामारि इंनाय मानिक साहजी जेबे तिप्रासान बे खाइ दंगो बसकांगो सिनि हामारि तुनाय सिनि भबिष्यत जों आगे स्कूल माया दिनै पाटनि हाय जागा रग एकलब्य स्कूल खुलगरिका बसकांगो सा परिनाय निनि बसा आनि बसा 480 जना जेरा रग जागा ड्रेस फ्री चाना फ्री बय फ्री तंगनानि फ्री जतन फ्री साबखाय प्रोफेसर डॉक्टर मानिक साहजी खायो 35 বছর मानिक सरकार चिनि बागै कोनो खाया जोंनो हामजा गया
जोंनो हामजागिया सुद' तिप्रासानो सुसन खायका भोटनि राजनीति खायका এই যে রাধাচরণ বাবু সং জিতেন চৌধুরী সং তিপ্রাসানি ভোট রাজনীতি খায়কা খাজানি তাকুকতে বুক সং जों सिसाका बसकांगा आगकनाय बीजेपी नि बागै थैरिनाय बीजेपी नो जोंनो सिनि बागै उद्धार खायनाय सिनि नेक्स्ट जेनेरेशन सिनि बीजेपी सारा सिनि उपाय करै आबायना बागैनो जारा सीपीएम खायनाय मथा खायनाय जों जतन मा बुजंनाय जों बीजेपी सारा सिनि उपाय करै खाजानि ताखोक्ताय बुहुक जों तै बिसि कक्सलिया सिनि खाजानि तिप्रासाना हामजांनाय मुख्यमंत्री जनप्रिय मुख्यमंत्री बखानी मुख्यमंत्री जोंनो कक्साय खोनारानाय ब कक्सायासा खोनायासा केबता लरिदि जागानि बेलाय बेलाय हामबाय जतन काहाम तंदि तिप्रासायो लक्थं बीजेपी जिंदाबाद नरेंद्र मोदी